बेयावनो आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलाव गासै नायगिरि आरो गाहाम हामलायगिरिफोरनिसिम आंनि गोरबोनि गाहाम अननाय सिबिनायखौ हरनानै जेएसपि एडभाइस 365 चेनेलनि फोलेरनिसिम आं दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं नोंथांमोननो गांसे खन्थाइ बिजाबनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। बे खन्थाइ बिजाबखौ आंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे मेडामा थामहिनबा बनमालि बसुमतारी एसिस्टेन्ट टिचार खैराबारि हायार सेकेन्डारि स्कुल बिथाङा आंनिसिम गांसे गावनि आखाइजों लिरनाय आरो गावनो सेबखांनाय गांसे खन्थाइ बिजाबखौ रेजिस्टार खालामनानै आंनिसिम दैथायहरदोंमोन। बिथांनि रेजिस्टार खालामनानै दैथायहरनाय नैबे खन्थाइ बिजाबनि नैबे खन्थाइ बिजाबा मैया सफैदोंमोन, नाथाय आङो माखासे एंगारहायै जाउननि थाखाय बे खन्थाइ बिजाबखौ बेखेवाखैमोन। मानोना आं बे खन्थाइ बिजाबनि सायाव मोनसे मेडामनिसिम अनथोब महरै गावनि हरनाय खन्थाइखौ आङो आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेल सावरायनो थाखाय आङो नेनानै दंबाय दंमोन। आं दिनै जोंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आं बे बनमालि बसुमतारी खैराबारि हायार सेकेन्डारिनि सासे मानगोनां आइजो फोरोंगिरि दैथायहरनाय बिजाबखौ आङो बेखेवनो नाजानाय जानोसै। बिराद मोजां बाइन्डिं खालामना हरदों, दर्जिजों सुथेनानै माना हरनाय जादों। बिराद गोरा, बेखौ माखो खेमसिजों हासिनांगोन, नङाबा बेखौ हानाय नङा। खेमसिखौ नागिरदोंमोन आं, बबाव खेमसिखौ नागिरदोंमोन आं, खेमसिखौ मोनासै। नै देगारजोंसो बेखौ थुसिनानै आं बिथांनि खन्थाइ बिजाबखौ दिहुननो नाजानाय जाबाय। मानोना बिथाङा खोब मोजाङै दर्जिजों मानानै हरनाय जादोंमोन आरो सुथेनानै। बिराद मोजां पेकिं खालामना हरदों आरो बिथाङा। बिराद गोरायै मादो। हासिगोन लोगोफोर। खानिया एसे दामिकनि खानिजों माना होदोयो, बांद्राय माजों खालामनाय जादों। दा खन्थाइनि बिजाबनि मुङा मा बेखौ आंबो मिथिया। दा नैबे पेकिंखौ बेसे जोबनायनि उननिफ्रायसो जों नुनो मोनसिगोन। सिखाखौ दोनथ'नोसै आं, देगारखौ दोनथ'बाय आङो। दा देगारनि खामानि गैला, थामहिनबा खेमसिनि खामानि गैला। बिथांनि खन्थाइ बिजाबखौ आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलनि जोहै आं बेखेवनानै होबाय। मिजिंथियो नोंथांमोना बनमालि बसुमतारी एसिस्टेन्ट टिचार खैराबारि हायार सेकेन्डारि स्कुलनि लिरनाय बे खन्थाइ बिजाबखौ नोंथांमोना अनसायगोन आरो बिथांनि खन्थाइनि गेजेरजों बिथाङा मा फोरमायनो नाजानाय जादों बेनि सायाव नोंथांमोना ससियेल मिडिया थामहिनबा फोसाव बिजोंफ्राव सावरायगोन होननानै मिजिंथिदों। नै खन्थाइया लिरगिरि बनमालि बसुमतारी। खोब मोजां जादों, खन्थाइनि जि कभारनि जिथु डिजाइन, बे डिजाइना जोबोद मोजां जादों आरो। नायगिरि नोंथांमोन, आलारि बाथि लानानै बिथाङा गावनि आसानि जेवारि, थारमाने मिजिंनि जेवारि। साफ्रोमबो मानसिया गोबां मिजिं थायो। बे मिजिंनि बिबारखौ जेब्ला सासे मानसिया सान्थौनि लैथोआव गबोयो एबा आबेगिक जायो बा गावनि साननायखौ सोरनोबा बा समाजनो फोरमायनो लुबैयो, बे फोरमायनो लुबैनायनि
जोहैनो बा गावनि जि सानस्रि बे सानस्रिखौ मानसिया थांनानै थानाय समावनो माबा मोनसे रेकर्ड खालामनानै गालांनो साफ्रोमबो मानसियानो लुबैयो। बेबादिनो जानो हागौ बनमालि बसुमतारी मेडामाबो गावनि आसा थामहिनबा मिजिंनि जि जेवारि आलारि बाथिखौ अराय गोजोरै जोंनि बर' थुनलाइनि फोथाराव बिथाङा आगान गानलांनायनि मोनसे नेरसोन हिसाबै जानो हागौ बिथाङा गावनि आसानि जेवारिनि जै गावनि साननाय माखासे खोथाफोरखौ बे खन्थाइ बिजाबनि जै बिथाङा फोरमायनो नाजादों होननानै जों बुंनांगोन। दा बे सावगारियाव नुनाय नैबे बेक कभारथिं दङ बिथांनि सावगारिया। खन्थाइ लिरनाया मोनसे गोरलै खामानि नङा। साफ्रोमबो मानसियानो खन्थाइगिरि, लिरगिरि, सल'मागिरि बा सावरायगिरि जाजोबनो हाया। बावहाय इसोरा साफ्रोमबो मानसिनो मोनफ्रोमबो गुन एबा क्वालिटिखौ हरजोबा। आरो जाय गुन आरो क्वालिटिखौ हरो बिथांमोनासो गाव गावनि जि साननाय खोथाफोरखौ लिरनायनि जोहै, फोरमायनायनि जोहै, सावरायनायनि जोहै, सोरबाया खन्थाइनि जोहै, सोरबाया सल'मानि जोहै, सोरबा सुंद' सल'नि जोहै, सोरबा सावरायथाइनि जोहै, सोरबा बायदि बायदि लिरथायनि जोहै गाव गावनि साननायखौ फोरमायो। दा आसानि जेवारि खन्थाइ बिजाबनि जि कभार, आसानि जेवारि खन्थाइ बिजाबनि कभारखौ आं खोब गोसो बोनो हानाय जादों होननानै बुंनांगोन। मानोना खोब समायनायै सासे बर' आइजोनि आखाइ थारखाजों आलारि बाथिखौ गेजेराव फज'नानै जोंलारि आलारि बाथिखौ बिथाङा आखाइ फारनैजों मोजोमनानै जोंनाय आलारिजों फोरमायदों। जानो हागौ बे जोंनाय आलारिजोंनो गावनि मिजिंनि खन्थाइफोरखौ बेबायदि आसानि जेवारिनि खन्थाइनि जे बिथाङा फोरमायनो नाजानाय जादों होननानै जों बुंनांगोन। बावहाय आसानि जेवारि कालेक्शन ऑफ बड' सनेट पोएम रिटन बाय श्रीमती बनमाली बसुमतारी एंड पब्लिश्ड बाय श्री बलेन चंद्र बर, गुवाहाटी 35 आसाम। आसानि जेवारि गिबि फोसावनाय 16थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफाद तामुलपुर। गासै मोनथाइ लिरगिरिनि बिखुं महर लिरगिरि, बेसेना 80, हांखो जथायनायाव अबिनाश आरो सेबखांसालिया काकलि प्रिन्टार्स खैराबारि, अदालगुरि, बिटिआरनिफ्राय बे सेबखांजादोंमोन। दा बे बिथाङा लिरदों आरो बिथांनि बिजाबखौ फोसावदोंमोन बलेचन्द्र बर' बिथाङा। दा बावहाय बिथाङा बावनायाव फोरमायथिदों। बावनाय: अबथारि बैसोआवनो जिउ गोमानाय आंनि सिबिनां आफा सोरगियारि बिपिन बसुमतारी आरो आब' सोरगियारि नीलिमा बसुमतारीनिसिम आंनि बे आसानि जेवारि खन्थाइ बिजाबखौ गोसो गोथारै बावबाय। बिथाङा गावनि बिब' नीलिमा बसुमतारीनिसिम गावनि बे सनेट खन्थाइखौ बावदों। आरो बे बनमाली बसुमतारीनि जि लिरबिदां आसानि जेवारि, बे आसानि जेवारिखौ डक्टर अनिल बर' बिथाङा सासे मुंदांखा सावरायगिरि आरो बिजाब लिरगिरि। बिथाङा बे बनमाली बसुमतारी सनेट खन्थाइ बिजाबनि जोहै बिथां बनमाली बसुमतारीया बर' समाजनो मा होनो नाजादों बेनि डिटेल्स गासैखौबो बिथाङा गावनि मोन्दांथिनि जोहै बिथाङा सावरायदों। बिथांनि सावरायथायनि जोहै गासै बिथांनि जि खन्थाइनि समाजनो होनो लानाय बिफाव, बे बिफावखौ डक्टर अनिल बर'आ गुवारैनो सावरायलांदों। दा बिथां अनिल गुवारैनो सावरायलांदों। बे खन्थाइयाव गासै बिथाङा सेथि नैथि माबा होआखिसै, थोंजोङै नायखां बिलाइयाव बिथाङा चेप्टारखौल' होदों आरो मोनबेसे खन्थाइ दं बिनि लारि सेथि नैथि थामथि ब्रैथि बिदि होलांनायासै। दा गासै बेखौ सानब्लासो मिथिसिगोन बेसे खन्थाइ दं।
दा बेबायदिनो बिथांनि गिबि खन्थाइयाव थांखांफिनबाय आंनि खन्थाइया, थांखांफिनबाय आंनि खन्थाइया आरो गोसो, हिसानसालि, गोजोननाय, दखना, रुवाथि, मोदै, निहिर, सुबुंथि, थाथिया खैफोदनि लामायाव खैना, माइ गोमोना गाबज्रिदों, लाव देन्था, जिउ, सोबख'नाय, आइजो, थांना थाथों गय फाथै नों, बान्था, सिफुं, गोरोन्थिनि साजा, उवाल, कयेदि, आसानि जेवारि, सिमां, गोजोन देरा, हाबा, उदां, दै, गोदान, गोनाय, बाथौ धोरोम, गाव फोथैनाय, थेंफाख्रि, बिमा, सावनांजानाय, फरायबाय, खन्थाइया गोरबोनि गोजोननाय, एमाव, अखाफोरनि हर, उदांस्रि, थुनलाइनि सेर सेर, बिहामजो, बिफाहारि, फोरोंगिरि, हा फिसा हौवा, मोन्दांथि, हाथासि जिउनि गाबनाय, लाजि गैयि अखा, आन्दासि, गोसो थोनाय, फागुननि आबिर, आं थैखालि, आं गांसे गोरान बिलाइ, आं लिरगिरि जाया, बैसागो, आं गामियारि, थुलुंगाया हासार, खिथेर, बेखिनि खन्थाइया बिथांनि खन्थाइ बिजाबाव दङ। दा खन्थाइ बिजाबनि जोहै नों जायफ्रा बे खन्थाइखौ फरायाखै, आसानि जेवारि बे खन्थाइखौ नोंथांमोना फरायनानै आरो बिथाङा बे आसानि जेवारिनि जोहै समाजनो मा होनो नाजादों बेनि गासै खोथाफोरखौ जों मिथिनो मोनगोन। मानोना बिथाङा सासे हाइलि क्वालिफाइड सासे सुबुं, सासे मेचिउर्ड सुबुंनि साननाय हनायफ्रा मेचिउर्डआनो जायो। बिथांनि जि साननायफ्रा बर' हारिनि माखासे आयनाखौनो लानानै बर' हारिनि माखासे आयना, राव, थुनलाइ, हारिमु, सोदोमस्रि गासै दिगफोरखौ बिथाङा मोजोमनानै बे आसानि जेवारिनि जोहै गावनि मोन्दांथिखौ फोरमायदों। बे खोब मोजां जादों खन्थाइ बिजाबा। दा बे खन्थाइ बिजाबाव सावरायगिरि बिथां अनिल बर'आ मा बुंनो नाजादों बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बेखौ फरायथुमनानै होनाय जानोसै। बनमालि बसुमतारीनि सनेट खन्थाइ बिजाब सुंद' सिनायथि डक्टर अनिल बर'। सनेट खन्थाइया जाथोसे खबामारि खन्थाइ, 14 लारियाव आबुं जानाय खबामारि खन्थाइ। इंराजि सनेट सोदोबखौ भारतारि रावै चतुर्थ सप्तदी होननाय जायो। बेनि ओंथिया 14 लारियाव आबुं जानाय खन्थाइ। इंराजिनि अनगायै इटालियान रावै सनेट खन्थाइनि दोरों दं। जों बयबो मिथिगौ दि इंराजि रावै गोसारनाय सनेटनि हेफाजाबै जोंनि भारतारि रावफ्राव सनेट खन्थाइया गोसारनो खाबु मोनदों। बेनिखायनो बुंनाय जायो सनेट खन्थाइया सोनाबारि खन्थाइनि दान। सनेट खन्थाइ बुङोब्ला जोंनि गोसोआव फैयो मुंदांखा नायजाब लिरगिरि उइलियाम शेक्सपियारनि सनेटनि खोथा। बिथाङा सनेट खन्थाइखौ फरायग्रानि गेजेराव मोनसे जोबोर ओंथिगोनां आरो खबाम गोनां खन्थाइ महर सिनायथि होलांदों। बिथांनि सनेटआव इटालियान सनेट स्टाइलखौ नागिरनाय जायाखै। सनेट खन्थाइयाव 14 लारियाव आबुं जायो। बावहाय अक्टेव आरो सेस्टेट बे मोननै बाहागो थायो। नाथाय उनफारसेथिं बे बाहागोखौ मानिनानै सोलिनाय नुवाखै। सुबुं जिउ, सुबुंनि सोमोन्दो, मोजां मोननाय, सम बोथोर, गोसोआरि सानस्रिखौ मिरु खालामना लिरनाय जादों। शेक्सपियारनि सनेटफोरखौ पेटार्न, मिल्टननि सनेटफोरखौ शेक्सपियारनि सनेटआव 4 लारि गोनां 3 खलब दं आरो जोबनायाव 2 लारिजों आबुं जानाय जरा खबाम कमप्लेट दं। बनमालि बसुमतारीनि सनेट खन्थाइ बिजाबाव सनेटनि बे दाथायारि महरखौ बेरखांनाय नुनो मोनो। थामहिनबा मोनब्रै लारिनि खन्थाइ खलब क्वारेन्टाइन आरो मोनसे जोबथा जरा खबाम कपलेट जों 14 लारि खन्थाइआ आबुं जादों। बनमालि बसुमतारीनि सनेट खन्थाइ बिजाबाव गासै 60
दों 60 सनेटफोर दं। सनेटफोरखौ लिरनाय जादों बायदि बायदि आयदानि सायाव। खायफा खन्थाइनि गेजेरजों बुंफोरथिनाय जादों आरो जिउनि सोमोन्दै खन्थाइगिरिनि गावारि साबजेक्टिभ सानस्रि मोन्दांथि आरो जिउनि थार सैथोआव नासयनाय थगायनाय जेननांनायनिफ्राय उदां नङा। सुबुं जिउनि गोजोन देरहानाया जेब्ला गोजोन नङा दान्दिसेनिल' बे सानस्रिखौनो फोरमायथिदों खन्थाइगिरिया। जेरै जिउ मुङा थास' बिलाइनि दैसो, फावखुंगुर बादि जाना दान्दिसे, मिनिनाय गाबनाय दसेनिसो गालांगोन आरजिना गस्ला गांसे जिउ। गोनाय खन्थाइखौ लिरनाय जादों बिदि सानस्रिजोंनो। जिउआव गोनायनि थाखाय सिलिंखार जानांगौ जायो आरो बे सानस्रिखौनो फोरमायथिनो नाजादों खन्थाइगिरि बनमालि बसुमतारिया। गोबां खन्थाइयाव मोगथां जिउनि सिनाय हानाय मुवा एबा हारिमुआरि आगजुजों मिरु खालामना लिरनाय खन्थाइ। गय फाथै उवाल सिफुं इसानसालि दख'ना एमाव लाव देन्था बैसागु खन्थाइ बे जाथोनिनो। बर'नि आगोमा हारिमुआरि सिनायथिखौ बेरखांहोनो हाग्रा दख'नाखौ लानानै ओरैबादि लिरदों खन्थाइगिरिया। सोदोमस्रिजों बुंनाय जोंनि खसाब हिसानसालियावनो जोनोम होनाय माख्रि आगर गुबै दाउ मोख्रेब जोंनि हारिमु समाय होसिननाय दख'ना। जोंनि हारिमु समाय होसिननाय दख'ना। बर' हारिमुनि एंगार हायै फोरबो बैसागुखौ लानानै लिरनाय खन्थाइयाबो खहाब गोनां आरो हारिमुआरि आखुथाइजों समायफ्लेनाय। बे खन्थाइयाव बिथाङा बुंदों बैसागु मिथिंगानि नों फोरबो हालुरनि गिदिंनायावनो गोदान बोसोराल' खेबसेल' नुजाफैयो। गोदान बोसोरा बैसागुआ खेबसेल' फैयो बोसोराव। बिलाइफोराबो खिलियो गोदान, फिसिनाय मोसौ मैसोफोरखौबो गानहोनाय जायो गोदान फागा। उन्दैयानो गेदेरखौ खुलुमो, उन्दैयानो बोर सारस्रियो गेदेरा बैसागु। बे खन्थाइ बिजाबाव जायगा मोननाय सनेटफोरनि मादाव खायफा सनेट खन्थाइनि गेजेरजों बेरखांदों सुबुं माहारिनि मुलुगनां सानस्रि आरो बे सनेटफोरनि मादाव दङ सुबुंनि अननाय, मोजां मोननाय, जिउ दुखु दाहा, खिथेर, गोजोन नखर हास्थायनाय, हारसिं साननाय बायदि सानस्रिजों आबुं खन्थाइ। खन्थाइयाव मख'जानाय गोसो थोनाय खन्थाइयाव खन्थाइगिरिया सुबुं जिउनि मोजां मोननाय गोसो थोनायनि बागै दार्शनिक सानस्रि बेरखांहोदों। जेरै गोथौ गोसो थोनाय रंजानाया साननैनि थाखायल' सिमां जायो, जरानि गारलायनायनि दुखुआ गोसो गोरबोआवनो जुगामि थायो। गोसो थोनाया नङाबो नंखाय दसे गोसोनि गोजोन गेलेनाय। बिदिनो ओंथि गोनां आरो खहाब गोनां मोदै खन्थाइयावबो मुलुगनां सानस्रिनि मोन्दांथिजों आबुं खन्थाइगिरिया बुंदों हांमानि नों जिउ मुलुगनि लोगो, नोंनोदि थार बाथ्रा बुंनायनि राव, गोदै मेथाइ खननो लोगो जायो, दुखुनि आयदा बोहैलांनाय फाव, नों रंजानाय जोंबो लोगो जायो, हाबिलाखौ जिउ थुलुंगा होयो। सुबुं माहारिनि खिथेर लानो नागिरग्रा आखुनि सायावबो आंगो सानहाबनाय फोरमायथिना खन्थाइगिरिया बुंदों देंखोआरि रावै मानसिनि सानस्रियाव थैसाम खानाय, थैफ्रा ग्रौ ग्रौ गोदौग्लायनाया बेनोदि खिथेर आखल थिननाय, गोसो हमथानो हायै सानस्रिया, मुगैनाय आखला गोजौआव, मुजुदै गारोब्ला नाङो गाहायाव। खन्थाइनि खायफा खन्थाइयाव जायगा मोनदों मिथिंगायारि बेसाद आरो बेजों नांथाबना थानाय गोथौ सानस्रि मोन्दांथि। जेरै अखाफोर, निहिर, दै, अखा, बोथोरखौ मिरु खालामनानै लिरनाय खन्थाइफ्रा खहाब गोनां आरो खन्थाइया मिजिं सावगारिजों समायफ्लेनाय। निहिर खन्थाइयाव खन्थाइगिरिया बुंदों निहिर अख्रां बिखानि हिरा, बियो दुफांनि मोनाबिलियाव बना दोननाय गांसोआवनो फैना समायना खालामो फुंबिलियाव। लाजि गैयै अखा खन्थाइयाव खबामारि रावै अखानि आखुखौ फोरमायथिनानै बुंदों नोंदि जावलिया बार मोदायखौ लाबोफाना न' बां दंफां लाइफां सिफायनानै जालाखार खालामो, जायो मिथिंगाया आदां गादां, मेगन मिसिबना अखा फैयो खैफोद लाबोयो
बाना जानानै। खन्थाइ बिजाबाव गोबां खन्थाइ दङ जायफोरखौ सुजुनाय जादों आरो बर'फोरनि समाजारि हारिमुवारि सानस्रि आरो जेंनाखौ सोमोन्दो गोनां सानस्रिनि सायाव मिरु खालामना। बेफोरनि मादाव दं थेंफाख्रि बिहिराम बर'नि सायाव लिरनाय सनेट खन्थाइ, आरोबाव दं हाबा, बैसागो, उवाल गाहेन, बिहामजो, रुवाथि बायदि सनेट खन्थाइ। समाजारि मोगथां सावगारि आरो हारिमुवारि आखुथाइजों आबुं बे खन्थाइया गोजौआव मख'बोनाय शेक्सपियारनि सनेटनि स्टाइलाव लिरनाय जादों। बे खन्थाइ बिजाबनि खन्थाइफोरखौ बेनिखायनो सनेटनि शेक्सपियारनि सनेटनि दाथायारि फर्म आरो खबाम गोरोबनाय आदबखौ बे खन्थाइ बिजाबनि सनेटफोराव बाहायनाय जादों। बे मिथिंगारि खन्थाइआ बेसे जाफुंसार जादों बेखौ फंसे रावै बुंनो गोब्राब जागोन, नाथाय बिथाङा खन्थाइ बिजाबनि खन्थाइफोरनि गेजेरजों सनेट खन्थाइनि टेस्ट बिदै खौ होनो हादों। एसेब्लाबो बिथांनि खन्थाइखौ बिजिरारि नोजोरजों सावरायनायनि खाबु दं। जोंनि थुनलाइनि गोसो गुदुं फरायसा आरो बिजिरगिरिफोरनि आखायाव गथायनो सानबाय। मिजिंथियो बर' खन्थाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बिथांनि खन्थाइ सनेट बिजाबखौ अनसायनो सिगांबोगोन, बिथांखौ थुनलाइ सोरजिबावनो थुलुंगा होगोन। खोब मोजां बिथांनि आसानि जिउआरि खन्थाइनि सायाव बिथां डक्टर अनिल बर'आ सावरायदों। बिथाङा गोजौ लारिनि सासे सावरायगिरि आरो सासे हाइलि क्वालिफाइड सुबुं, आरो बिथाङा बिथांनि सनेट खन्थाइनि सायाव बिजिरबाय। सनेट खन्थाइ लिरनाया खोब गोरलै नङा, मानोना बावहाय माखासे खबाम गोरोबहोनानै लिरनो गोनां जायो। 8 सारिनिफ्राय 14 सारिनि गेजेराव बेखौ फोजोबनो गोनां जायो। खायसे 8 सिरिनि, खायसे आरो 14 सिरिनि। बिथाङा गावनि खन्थाइयाव गावनि आरो बर' समाजनि माखासे जेंना, दा ससियेल प्रब्लेम, इक'नमिकेल प्रब्लेम आरो समाजाव बायदि बोथोरजों पेस जानानै माबादि मानसिया खैफोदाव गोलैनो गोनां जायो आरो मोनसे समाजाव माबादि बेले बेजे साननाय सोमजियो, बिनि गासै सोरगिदिं बिथिंखौ लानानै बिथाङा आसानि जेवारि, थामहिनबा मिजिंनि जेवारि खन्थाइयाव बिथाङा सानबोलावरि सानस्रिजों बिथाङा गावनि गोरबोनि गासै साननाय हनायखौ फोरमायनो हाजोबदों होननानै जों बुंनांगोन। मिजिंथियो बिथांनि आसानि जेवारि सनेट खन्थाइखौ गासै बर' रायजो राजाफोर, लिरगिरि सावरायगिरिफ्रा बिथांनि खन्थाइनि सायाव गोथौयै नायसोमनानै बा रिसार्च खालामनानै बिथांनि खन्थाइनि सायाव नायबिजिरगोन आरो बिथांखौ अरायसम खन्थाइ सोरजिनायाव थुलुंगा होगोन होननानै मिजिंथिबाय। जोबथायाव आङो मेडाम बनमालि बसुमतारी, एसिस्टेन्ट टिचार अफ खैराबारि हायार सेकेन्डारि, बिथांनिसिम आंनि गोरबो बिखानि गाहाम हामलायनाय आरो अननायखौ बिथांनिसिम दैथायहरबाय। बिथाङा आंखौ फेस टु फेस लोगो मोनाबासिनो ससियेल मिडिया, थामहिनबा इउटुब चेनेलाव आंनि सिनायथिखौ मोनदों। रियेलि बिथांजों आं फेस टु फेस बेबादि मोगा मोगि जायाखै। बिथाङा आंनि सोमोन्दै आंनि चेनेलाव माखासे आंनि कन्टेन्टफोरखौ नायनानै बिथाङा आंखौ थुलुंगा होबाय थायो आरो बिथाङा सानसेखालि आंखौ फनजों रिं खालामदोंमोन, फंबाय आं नोंनो आं लिरनाय आसानि जिउआरि खन्थाइ बिजाबखौ नोंथांनो आङो पस्टेलजों रेजिस्ट्रेसन खालामना हरगोन, गांसे खन्थाइ बिजाब हरबानो जागोन ना गांनै हरनांगोन फंबाय होननानै बुंदोंमोन। आं होनदों जेखिजाया नोंथाङा गांसेब्लाबो दैथायहरबानो जाबाय, नोंथाङा आंनो अनथोब महरै नोंथांनि आसानि जिउआरि खन्थाइखौ जुदि हरनो गोसो दङब्ला हरनो हागोन होननानै बुंदोंमोन। आरो बेबादिनो बिथांजोआ आंनि टेलिफन नंखौ कालेक्सन खालामनानै आंनिफ्राय डिटेललि आंनि हम एड्रेस, थामहिनबा रेसिडेन्सियेल एड्रेसखौ लानानै बिथाङा गावनि बे आसानि जिउआरि सनेट खन्थाइ बिजाबखौ आंनो अनथोब महरै हरदोंमोन। आरो बे अनथोब महरै हरनाय आसानि जिउआरि जि खन्थाइ बिजाब, बे खन्थाइ बिजाबा मैया थामहिनबा 15 नभेम्बर 2022 आव आङो रुप'यिनिफ्राय बेखौ सासे पियननिफ्राय मोननाय जादोंमोन। थामहिनबा पियन नङा, पस्ट मास्टारानो आंनो थोंजोङै टेलिफन हरनानै बुंदोंमोन, बड'सा नोंथां, नोंथांनि गांसे खन्थाइ बिजाब दं, नोंथाङा पस्ट अफिसाव फैनानै बेखौ कालेक्सन खालामना लांनांगौ होननानै बुंनाय जादों। दा बिथांखौ
आं सहि होनानै बिथांनिफ्राय बे खन्थाइखौ कालेक्सन खालामना लाबोनाय जाबाय। दा आं आसानि जिउआरि खन्थाइनि सोमोन्दै आंनि मोन्दांथिनि सायाव फोरमाय, लोगोसेयाव बिथांनि आसानि जिउआरि खन्थाइ सावरायगिरि बिथां अनिल बर'नि सावरायनाय खोथाफोरखौबो आं दिनै CSP @5665 चेनेल जै फोरमायथिबाय। बेवहाय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ बर'नि सासे इउटिउबार होननानै निमाहा होनांगोन। मानोना आंबो गोबां बड' मेजर गुवाहाटी इउनिभार्सिटिनि माखासे साजेसनफोरबो लिरबाय आरो गोबां बाहेरा बिजाबफोरबो लिरबाय। नाथाय रांखान्थिनि जाउनाव आङो आंनि लेखाफोरखौ जाबादि सेबखांजोबनांगौ बेखौ सेबखांनो हायाखै। आंनि आखायाव गोबां सुंद' सल' आरो माखासे सल'माफोर आरो बेबायदिनो गोबां सावरायथाय लेखाफोर दङ। सोरबा गोसो गुदुं सुबुं दङब्ला नोंथांमोना आंनि लेखाफोरखौ सेबखांनो हागोन। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो भिडिअनि गासै खोथाफोरखौ जाहाथे जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा मिथिनो हायो बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोना हायोब्ला नोंथांनि 2, 3, 4 लोगोफोरनो शेयार खालामना होगोन होननानै आं मिजिंथिबाय। लोगोसेयावनो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।